बैसनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजो फगवारनाय महर लानसिनाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फरायजोबबाय सेलम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो जेबो खालामाखै खालि दै होनानै खानायखौल' स्लेब खालामबाय दान्दिसे उनाव ओमफ्राय जोङो हाबाथिलियाव थांनो ओंखारबायबो आरोना नानि आरो समस्याया मा दिनै बै माइ आदि होनाया बेबो लामो जाहैदोंथ' माइया बेयाव थांग्रोसिगोन आंबो आमबार जानानै फैनोसै एसे एनै बस्थाफोर बोथ्रा खालामनो हाफैयो खोमा आंबो न'आवहाय ओमफ्राय जोङो थांफिनगोन होननानैसो टारगेट लादों आरोना मानो होनबा हाबानि थाखायनो सानसे स्कुल खथि खालामनानै थाब फैबाय ओरैबायदिबोमोन प्लेनिङा जे बेलासियाव फैनानै सौग'नानै फैनानै माने हर थानानै ओमफ्राय सानबाय ओइ हाबायाव खामानि मावनाय मा मावनायबो जोंनिबो जरुरत बिदिबो गैखाया आरो जों आग्रां बारस' दाबसिनिफ्राय फैनानै मा खामानि मावफैनो बिदि साननानै आङो फुङावनो थांनोसै थाबथां थिथां जानानै हाजिर जानानै फैनोसै होननानै आरोना दा मा जायो हाबाथिलियाव थांगोनसै इन्ट्र'खौ नोंथांमोननो मारनानै लाबाय आङो हिन्जाव गोदाना जोंहा गुनि खाथानि आरोना बिलाइसिपाराथिंजायनि धुबुरी डिस्ट्रिक्टआनो गोलैयो नामाथाय बावबावबायसो थैदो दानाबा दा खबर लाबासो मिन्थिसिगोन गुनि खाथानि आरोना एसे मोजां मोननाय एसे नायनायानो होननांसिगोन अ मालाय आब'आ खावो थाङाखै आब' हाबायाव नोंखौ बारा नुब्रा मन्दिर गोदान लुनायखौसो लादो आङो नै सोबायबो नामा आब' सोबायबो दोनबायबो मन्दिराव जाथ'वाखैना आं सिंनिफ्राय सानिफ्राय बारा नुहुरा बेयाव दंखायोदां कबिथाया दंखायोदां ए दे थांखानोसै जोंबो आं एसे बावबाय 1 घन्टासो जाबाय फैदो ना थांला आयं थांला नांला ओइ गारि ओमफ्राय एसेयावनो नै मालाय जाना बुदां जानानै दसे थाफैलायो न'आव जायो आहा न'आवसो जादों ए आंलाय हाबायावसो जादों नायनो खारनाङा हाबायाव दा मोनायाव जाहैनोसैब्रा खननै मोनजायाना हाबायाव आंहाथ' खनथाम जानोसो टारगेट फैदों आरो बाहाय बिदिसो बुंबावदों आब' जाखो होनदो समस्या थांनोसै आंबो हारसिं हाबैग्रोनायसो बोरैबासो मोनखादोंमोन नोंखौ लोगो मोनबाय थिग थाक जाबाय होननायसो सानसै हिनजाव लायदों ए देहाय दे नोंहा माथो खाथिनि मानसियाव खबर गैया हिनजाव गोदान देलायनायखौ आंहासो खबर लानांगौ आरो बेखायनोथ' ओरैसो मा साजायनाया मालाय आंनि फिसाया हनै आग्लागा जालायदों स्रां जोंहा बिदिनो खानाया लावथारबाय मालाय गालिनानै बिजौआ एसे लिं जाहांबाय आरो ओंखायनोथ' बिदि साजायबाथाय हमनो हायाहाय न'फोरखौ ओरैनोबाबो बारा हाबफैनाय जाखाया बिसिनाव बरिया जाया दहायनिया दासो जिरायफैदों आरोना माने जों फैनायजों ग्राबसो मानसिफ्रा देलायखांनायजों माने जोंनाबो एसे एडभान्स नालाय एसे फट'सुट लादोंमोन लाइटजोंसो एसे मोजां नुसिगोन आंखौबो लाइट होबासो जासिगोन घटनाया एसेयावनो आंबो जोथोबखौ होनानै लाखासै गादोमा दे बारा फिर नोंनियावनो एसे भिडिअ मारिनानै लाखादानोसै आङो हाबा जाफैबाय नालाय आरो माथोबाव मारै बिराद आलासि दंसैहाय लोगो मोनबोलायबाय आङो सेस गामिनि गैथ'वा बेयाव रावबो आलासिफोर गोजा जोंल' जानो हागौ बिमा फिसा साथामसो फट' खेबजानाय फट'शुट जिरायथ' सोनाय दसे जिरायथ' आं लाबोनो जिरायथ' सोना आं साहा लाबोनोसै नोंनो साहा खाबावबोले रे मा दे लांदो पकरायाव थांदो थां थांदो बेयाव जिरायनो जायो थां फै ओरै हरनां ओरै जिरायदो पकराजों साहा आरोना नोंबो दावबोदाबा ओरै थाम सुबुङा साहा लोंखांबाय ओमफ्राय एसे उसुबिदा मोनबाय आरोना मानो होनबा टेस्ट आलासि गोजा गामिनि रावबो गैथ'वा खोनासै हाबनानै ओंखामबो जायो गासिबो माने जोङो जादो दे नै साथाम मानसिया बहाय फैबायानो ओमफ्राय सयथ' खोथा एकदम गामिनि रावखौबो नुखाया वेलकाम खालामग्राफोरखौल' आरोना मादैमोन दं आनैमोन दं ओमफ्राय थुमग्राया जों आरोना फुरा जोंनोखा होननायसो जानोसै नै बेहाबो नै दालिजों सना दे जा बाबा र' बेदर फैगोनथ' एफा थाब जानानै बोर जानांगौ माने ओंखाम जानाय टाइम जाबाय आंनि फिसाफ्रा दालिजों ओंखामजों जोबगोन बुंनानै थांदो ओमफ्राय जानायखौ जा सुन्दर नेबाय बेस्रा बिब'आ अना खाना आखाइबो सुना होनो मोनबाय
गैलाहाय जोंना गेलेनोसो मोजां मोनदों फैदो फै जानानै दुमब्रां आरोना बिराद मोजां जाबाय खिन्थु अमा गैयाबा बारा मजा मोना फालथुथार आङो हाबायाव आरोना संनाय खावनायखौ एसे लादेरनोसै आङो आइटेम्सफ्रा नै बेफोरनोमोन आरोना बिथोर नाजाङा इमान नाजाव याते सलियासे ना संगासिनो दङ नै रायजो राजाफ्रा संग्रा रानग्रा लाबोजोबखादों आरोना ओमफ्राय ओरै मिरामिसनि आलदा बिस्थिबार दिननि हाबा नालाय थ' एसे गय थुमसै आंथि ओंखाम जाखांनानै बिदाय लानोसै होननानै नायबाय मालाय ओरै माबासो जागासिनो दं आरोना मा होनो बेखौ भिडिअग्राफि ना मा होनो ना फट' सुजानोथाय आं बारा मिथिलाय लाङा आरामनो नुवाखै जों गामिनि न'फ्रा नै लामाफ्रा माबायदि दावखो दावखा नानि ओरै फै सना बाजै मोना एसे फट' खेबजानो ओरै फै ओरैसो दावखोलायनांगौ आरोना थिला सायावसो एखे आंनि हाबा समाव ना कभिड थांबाय थादों मिथिबाय नै बिथिंजायनि माबाखौ आदा लिलिंमोननि लाइट होनायखौ मा हाजो गोजौआव लाइट होलाबायखो बेयाव मानो साजायफैखो सानबावो बाला औ नुहुरजोबबाय नालाय हमनो हाया मोनायावहाय आसुरितसोहाय जि नायबाय बाजै गोदानखौ नायदों मा बाजै गोदाननि जै बाजैबो जायो आनैबो जायो मारैबासो जायो सोमोन्दोआ ससेसो मादैसो हौवा गोदाना बानैबो लेङो ओरैबायदि आरो घटनाया बारा थिग नङा जा बिउटिफुलथार बिहामजो ससे बिजावजालि ससेसो नों बारा समयसा जाबाय थानाङा मोजां नुदों दे मोजां नुदों माने बिदि सिन्था खालामो नोंलाय हौवा गोदाननि जै समायदोंहाय माजिनो ओमफ्राय नै साइडआव इफोरावबो लाहैजागौमोन ना फट' सुदा माइ बारियाव खथ्थ' सुन्दर नुगौमोन माइफ्रा जि मोनजोब्बायहाय नै मोनस्रांजोब्बाय माइफ्रा बैनि हाजोआ नांहैबायानो जि सुन्दर खिथायो ओरै नाय ओरै था ओरै मा आरोखि फट' केमेरामेनफ्रा थांलागान खनसे लानांबावनोसै मा र'मा बारा साजायबाबो हाया मोनो बे गामिनि लकेल खुरना जानायखौसो मोजां मोनो जोंहा एकदम जेने थेने थांसै थ' माथ' थ' दायो फैफिनदो नोंहा गारिया गोलाव जाबोथारबाय माथो आजिखालि गारि गोनां गोजासै नालाय बिसोरसो आलासि आं बे आलासिफोरजोंसो ओंखामखौ मोनजाबाय आरोना गामिनि सिन्दाब बुन्दाब नुखायाखै आं ओंखाम जानाय भगबान हो बेखौनो बाबाथाय गैलाबो माखौ होनो जाबायबो केमेरा बहननो बादोंबाथाय माखौ होनो ब्लगा सेस जाखांबाय लासै गेगा थाबायबोबाय जोङो बिमा फिसालायाथ' फैनानै बिदा खिरुनसो जय जाहैबावबायदां ओमफ्राय माइयाबो माइ राननो थांनाया सफैथ'वाखै ओमफ्राय सनाफोर जायखारलांफिनसै आरोना दिनैथ' स्कुल खथि टिउसन खथि खांबाय नालाय गाबोननिखौ खालामला जेकेट बोराय लानानै फैखादों आरो नै सोरबा जुथा मुजा बायदिसिना लानानै फैखादों कबिता गालिमोनावबो एसे हाबबोबाय आङो माथो होनबावनो गामिनि हाबाबाबो आङो गामिनि मानसिफोरखौ बिदि लोगो मोनाखिसै आरोना आरो जोंना गामिया बारा गिदिर नंखाया ओमफ्राय न' सिङाव उन्दुदों ओमफ्राय आंनि भिडिअफोर नायग्रा एसे एनै आलासिफोर लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय आं खिन्थानायजों लोगोसे आङो बै हाजोथिंनि मन्दिरखौबो ब्लगाव एसे देखायोमोन ना माखासे समाव थांबाथाय बेयाव नुखादोंमोन जाहैदों ओमफ्राय दिनै सोरबा खाथियाव मोगथाङाव नुबाय आरोना नायहैबाय दलद थाहाय सना मेंगुलायबाय आरोना आइटेमा बिदिनो बोरमा बेदर होदों ओमफ्राय अमा बेदरा दहाय हिन्जाव गोदान लागो दोनफैदों आं हिन्जाव गोदान लागोखौ मैयानो फैदों सानदों सनाफोर नाथाय हराव हगार हरासैनो फुङावसो सफैबाय जाहैदों आरोना बिसोरो फुङावसो बरायबाय जाहैदों ओमफ्रायहाय दा आइटेमा ना रोसि ओमफ्राय अमा बेदरथ' गैला जाहैबाय बोरमा बेदर होदों ओमफ्राय दालि बरा आरोना ओमफ्राय अमा बेदर प्लास्टिकनि थोरसियाव जाबाथाय अमा बेदर लुगैयो मा होनना बुंनो आंनि आखलखौबो अयनायसो अयभास दं आंना थ' हाबाब गस्लाखौ दहाय हैनो मोनैनि एकदम बावथाराखै नानि फिसानो फै गाबज्रिनो थांलाय आयंआबा गैगोन ना गैया मानसिखौनो नुवाखै आङो
ओइ दङ ये दहाय अबाय थाङामोन देवानि मारै जादोंमोन ना आखि ओइये थैद आयमोन बेरायहैदोंमोन सुना नायथारदों आया आबैजों नायफैदोंमोन मोनाखिसै आयौ सुना मादैसो मादैया बारा समाय गैला दैलाङाव गायनायसो आरोना इयो बै गोजां बोथोराव गायनाय नङा बेखिनि राननानै मोनबाय नै आदिखायसो इखिनि आगोलाव नङाबा एसेल' मोनोमोन लानानै फैबाय दानि माइया रिक्साजों लाबोहोनानै बोथ्रोदनानै बिदि फसंनानै दोनजोब्बाय आं दाबायदिना माबा जायोहाय गोरान जाखायो एसे ओमफ्राय न'आव बिदाय लाबोआ मुवा पात्ता गैलायलायै ब्लिं फैबाय ओमफ्राय सालखौसा होननायाव नै जोंहा हिन्जावसा गथ'फोरनि फुटबल जानाय पेनाल्टिखौ ग्रोब नुफैनानै दान्दिसे लाखिलायबाय आरोना बेयाव हाबजाया बल गेलेग्राफ्रासो हाबो बेखौसो दसे थाथ'लायबाय 5 मिनिट दुम हाबाखिसै मालाय लाखिबाय एखमबा लाखियो एखमबा हाबजायो र' मानिथाय हारसा गथ'फोर सालखौसा होननायाव आरोना थांनोसै नै इयाव थुथ'नो मानसिफ्रा जि नायगासिनो दङ ओरैबो जेरैबो रिक्सा थांसै जोंबो मोनाखौ हनै साना लिरलौलौ आरो ओरैनोबाबो आंना गारिनि लाइटआ दा मोनाबाथाय नुनाय नङा हाखर हाला आरोना बोरैबाथार फैयै सफैबाय जोङो माबा विंगारजों फैबाबो बिदिनो मोनाबोयो एसे बेलासियाव माने दोरोदनो रोङा नालाय ओमफ्राय एसे आलु आला लाबाय ओमफ्राय फाजोंनो नै पापर एसे मैगंबो लाखाबाय माथो खालामबावनो एसे थाब फैबावबा एसे फुथुनबावनो हागौमोन गाजर खोमसि खोमलाव बासिनोनो जायगा गैला बैथिंजायहाय गाखोदो मा थांसै फैदो बाबा थाखि थुखि न'आव मोनफैनायजों आथिं आखाइ सुनायजों गारि गुरि स्रांखांनायजों जाबजों थिक थाक 6:20आवसो रुमाव मोनफैफिनबाय आरोना जोङो खयथायाव थाङामोनलाय बा 10:30 11ता जाहां थांदोंमोन आरोना जेरै थेने मोनफैफिनबाय ओंखायनोथ' दसेनोफोर बेनो हाबा जानानै फैबाय ओमफ्राय गामिनि मानसिजों एसे गाजा गोमजा जेबो जायासै मिनिबोनो मोनाखिसै आङो एसे आद्रा मोनबोबाय आरोना आलासि दुमसिजोंसो ग्रोब जाबाय नालाय आङो गामिनि मानसिफ्रा दा बेलासि थांखो ना माखो ना मादै लेङाखै आं बेखौबो मिन्थियाखिसै आरोना बांद्राय मोजाङैहाय जायखिजाया आं थांनानै फैबाय आंनाव इनभिटेसन सफैनाय हिसाबै लेंहरनाय हिसाबै आं थांनानै फैबाय आरोना बिथाङाबो थां होनबाय थाबायना थांनानै फैबाय आङो मेंरुरु देहानि मेंनाय बानायखौ दोनथ'नानैब्लाबो फिसालानि सानसे स्कुल खथि खालामलायनानै आरोना थ' ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै बेजों लोगोसेनो जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच